आङो गसाइगाव उसु ट्रेनिं सेन्टाराव प्रेक्टिस खालामो। बाव प्रेक्टिस खालामनानै डिस्ट्रिक गेलेग्रोदों। बिदिनो डिस्ट्रिक गेलेनायनि उनावहाय स्टेट सेलेक्सन हैदों। स्टेट सेलेक्सन मोननानै North East second North East Olympic गेमावहाय selection मोनदों आरो बाव गेलेनानै 60 केजि वेटआव पार्टिसिपेट खालामनानै सेकेन्ड पजिसनखौ मोननो हादों आरो आं। बेसिम सहैनो माबा? मोजां मोनदों। मा होनो, डाइटिं खालामनांदों आरो सानफ्रामबो दैलि प्रेक्टिस। दिनै नोंनि देरहासारनायखौ लानानै गामियाव बरायदों, माबायदि मोनदों? आं जोबोद मोजां मोनदों गामिनि रायजो राजा बरायनायखौ। नेक्स्टआव मा गेलेनायनि थांखि दङ? खेल' इन्डिया दङ। बेखौ 22 to 25 Manipur इम्फालावहाय सेलेक्सन ट्रायल हैनो थांनो। बेनि थाखाय प्रेक्टिसा माबायदि? बेनि थाखाय प्रेक्टिस माने आं बे मेघालयानिफ्राय सफैनाया मैयासो सफैदों, प्रेक्टिसखौ खालामथ'नाय जायाखै आरोना। माबायदि फाइनालाव सोरजों जायामोन? फाइनालाव मनिपुरजों जादोंमोन। फाइनालाव आं देरहानो हायाखिसै आरो। माबायदि गोरा मोनामोन नों बे गेलेनायाव? मनिपुर मा होनो आंजों सेमानोमोन, एसे आगा फासा पइन्टआव आं जेननो हाबाय। बेखौ दिनै प्रितिका नार्जारिखौ फार्स्ट दे जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सियेसननिफ्राय आसाम उसु एस'सियेसनाव स्टेट सेलेकसनाव लानानै थांनाय जादों। बाहाय बियो गल्ड मेडेल देरहासार जानानै फैदों आरो बिनि फार्स्ट टाइम बियो जोंनि आसाम एस'सियेसनाव बियो गल्ड मोन्दों। बेनिफ्राय नै दायो बेखौ बाहाय नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव थिसनहरनाय जादों। बाहाय बियो बुहुद नाजासोमनायनि गेजेरजों सिलभार मेडेल मोननानै देरहासार जाबोनो हाबाय। नोंथांमोना बिथांनि देरहा दों जे जेरै बोसोन हरदोंमोन, दिनै बे प्लेयारखौ गल्ड मोनाबाबो सिलभार नङाबा ब्रन्ज जेने थेने लाबोनानै जोंनि आसाम बिटिआरनि गोजोननाय आरो गोग्गानायखौ लाबोथारनांगोन होननानै दिनै आं बेखौ एसेबाबो बोसोन हरनाय जादोंमोन आरो जेरै बोसोनखौ हरदों ओरै लानानै फैबाय आरो बुहुद गोजोननायखौ मोनबाय। नेक्स्टआव बे बेखौ लानानै प्लेनिङा दङ। दायो बियो माबायाव खेल' इन्डिया जोंहा मनिपुर इम्फलाव जानो गोनां, नैबे 21, 22 थारिखनिफ्रायनो जानो गोनां, सानथामसोनि उनावनो जागोन बे गेमा। बेयाव बियो सेलेक्ट जानानै दङ। बियो मनिपुर इम्फलाव गेलेहैनो गोनां। दा दुखुनांथाव बेनो, बे गथ'आ बेसेबां सहैनायाव एसे दिनै टेकनिकेलि प्रब्लेम जानानै दङ। बाहाय जुदि सोरखारा जोंहा चिफ सारा जुदि साननैसोनि गेजेराव बेखौ हेल्प हरोबानो बियो बेहाय सहैगोन आरो आं आसा खालामनानै दङ आसाम उसु एस'सियेसननि जानानै बियो दिनै गेलेहैयोबा सेलेक्टखौ मोनफुंबोगोन होननानै। जेरैखि दा सिलभार मेडेल मोनबोदों, बे सिस्टेमै जुदि सिलभारानो फैबावोबाबो, गल्ड मोनाबाबो बियो नेसनेल खेल' इन्डियायाव गेलेहैनो हागोन। जम्मु काश्मिराव जागोन बियो डिसेम्बर मासावहाय, बेयाव गेलेहैफिननो हागोन। आरो थांनाय माबायावबो जम्मु काश्मिरनि श्रीनगर एसके इन्डर स्टेडियामाव जानाय नेसनेल गेमाव, नेसनेल चेम्पियनशिपआवबो बे प्लेयारखौ आङो लानानै थांनाय जादों आसामनि टिम कच हिसाबै। नेसनेल गेम्सआवहाय बेयाव बियो एसे देहायाव लोमजानायजों नेसनेलाव कुवालिफाइ खालामबोनो हायाखै। अब्लाबो बियो दिनै नर्थ इस्ट अलिम्पिकआव नाजासोबनायनि गेजेरजों सिलभार मेडेलखौ लाबोबाय आरो बुहुद गोजोनथाव दिनै जोंनि आसाम बिटिआरनि गोजोननाय लाबोबाय। मदद मोनोबा जौगालांबावगोन। दा आं जिखिनि दिनै बामोनखुरा गामिनि माखासे आइ आफा आरो नैबे चेयारमेन सारमोननि हांख्रायनायाव दिनै बे मेलाव नुजाफैनायाव आं नुफैबाय। दिनै न'खराव माने सोलिनो आन्था दङबाबो थोजासे दिनै बेखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल गेलेहैनायाव एसे माने प्रब्लेम। दा नेसनेल गेलेहैनो, नेसनेलखौ गेलेनो मोननो थाखाय नैबे खेल' इन्डियाखौ दा ट्रायल जागोन जोंहा मनिपुराव, बाव थांनो थाखाय माने सुबिदा हरोबानो बे साननैसोनि गेजेराव सहैगोन। 21 थारिखआव गाखोनांगौ। दा बेनि थाखाय आं दुखु जानानै दं आरो बे प्लेयारखौ दिनै दैथायहरनो हागोन ना हाया माखासे रांनि प्रब्लेमाव। जुदि साननैसोनि गेजेरजों जोंहा चिफ सारा सापर्ट हरोबा निस्सय आं जोङो आसाम उसु एस'सियेसननिफ्राय बेखौ बे ट्रायेल, नेसनेल ट्रायेल बियो खेल' इन्डिया बाव दैथायहरनो हागोन आरो आंहा आसा दङ बे सहैयोबानो सेलेक्टखौ जाबोनो हागोन होननानै। Thank you N रादाब आरो बड'। नैथि बान्था मोननो हादों। थांनाय 9 थारिखनिफ्राय 17 थारिखसिम बाव जाबाय थानाय शिलं मेघालयआव जाबाय थानाय माने बेहाय माने जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे गेलेगिरि बिथां प्रतिका नार्जारि बिथाङा माने सिलभार मेडेल लानानै फैदों। दा बेवहाय। जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि डिस्ट्रिक्ट एस'सियेसननिफ्राय। आरो जों साफ्रोमबो टेकनिकेल कच जोङो साफ्रोमबो माने बिथांनि देरहासारनायाव जोबोद गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दा दिनैहाय नैबे बामोनखुरा गसाइगाव बामोनखुरा गामिनि गावनिनो जोनोम गामियाव माने बिथांखौ नैबे बरायनाय हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों लेंहरजानाय हिसाबै। दा बेवहाय माने गामिफ्रा ओरैबायदि गोजोननाय फोरमायदों, माने लाथ्र'खौ हाया, जाहाथे बिथाङा माने गोजौ लेभेलाव आरोबाव थांबावनो हायो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे फैबाय थानाय खेल' इन्डिया अमेन लिगावबो बिथाङा बाहागो लाहैगोन। बियो 22 थारिखनिफ्राय 26 थारिखसिम माने इम्फल मनिपुराव जागोन। बिनि उनाव जेब्ला सेलेकसन जाखाङो बिनि उनाव माने नेसनेला डिसेम्बर मासाव जागोन आरो। दा बेखौबो आसा खालामो माने बिथाङा पाक्का सेलेकसन जागोन, बियो 100% जों रोखा। नुनो मोनो जों माने गोबां लाइमोनफोरखौ माने उसुनि माबायैहाय गोबाङै मिथिया, माने गोबाङानो बे माबाखौ गेलेनायखौ गेलेनो साना। बेनि नोंथांमोना सासे कचार हिसाबै मा खावलायो? उसुआ अरिजिनेलि माने गोदानानो होनजायो, माने बांसिन मानसियानो बेखौ मिन्थिया, माने बावाखै माने मिन्थिनाया मा उसु होननानै बुङो, खिन्थु उसुआ मोनसे अलिम्पिक रेकगनाइज गेम आरो जायखौ माने खम्फु होननानै मिन्थियो। दा बे खम्फु मोनफ्रोमबो मार्शेल आर्ट्सफोरानो बेवहाय माने हाबजोबनानै दं। उसु बेयो जाहैबाय चाइनिस लेंगुवेज, उ मानि वार्ड आरो सु मानि आर्ट, माने वार्ड एन्ड आर्ट, जुद्ध कला माने हारिमुवारि दावहा जाहैबाय आरो। दा बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा गोनो गोथो जायो मा उसु होनबाय थायो, खिन्थुले दिनै अलिम्पिक रेकगनाइज गेम हिसाबै जोंनि उसुआ भारत हादराव माने गोबां नामजादा जाबाय आरो जोंहा एसियान गेम्ससिम दङ आरो अलिम्पिकआवबो 2024आव हाबगोन। दा बेखौ गोजौ लेभेलाव माने सावरायगासिनोबो दङ। दा आसा खालामो आरो बियो मोनसे दिनै माने भारताव गोबां गोसारनाय मार्शेल आर्ट्सआव बेनो दा टप जानानै दङ, उसुआनो हाइसिन जायो। जोंहा एसियान गेम्सआवबो थांनायाव गोबां मेडेल मोनबोदों आरो दिनैहाय जोंनिफ्रायनो सानै द्रनाचार्य एवार्ड मोननो थांगासिनो दं। सासेया जाखांखाबाय मोनखांबाय, ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा अर्जुना एवार्ड 7 जानानै दङ हादरारि गोजौ थाखोआव। दा दिनैहाय फार्स्ट खेल' इन्डिया गेमावबो नै जोंहा मनिपुराव जागोन, बेनो फार्स्ट। जाहाथे नैबे जोंनि गेलेगिरिफ्रा नैबेहायबो माने बे कम्पिटिसनाव माने मेडेल लाबोनो हागोनखौ जोंहा रोखा। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन माने खेलाफोरबायदि जोंहा माने आसामाव जोबोद माने मेडेल मोनबोगासिनो। जोंहा थांनाय नेसनेल गेम्सआवबो जोंनिनो बर' सानै गेलेगिरि बिथां सानमा ब्रह्म आरो रंगिला दैमारि बिथांमोना सिलभार मेडेल लानानै जोबोद जोंनि हारिखौ माने गोजौ थाखोआव लाबोखांबाय। बा दस्रा गुबुन माने गेमफोराव माने मेडेल मोननायखौ जों अनेक खम खोनादों आरो, खिन्थु उसुआव जोंना सानै मोननाया बेयो रोखा। उसु गेलेनायखौ लानानै आं बेखौनो खावलायनो सानोदि उसुआ मोनसे जोबोद माने मार्शेल आर्ट्सआव जोबोद गोनांथि होनो गोनां। मानो होनबा उसुनि प्रेक्टिस लेभेला गोबां डिफारेन्स, बेवहाय माने जोङो गुबुन गुबुन रोखोमनि एक्सारसाइस जों बेहाय मोननो थांजोबो, जेरेखम स्ट्रें एक्सारसाइस, फ्लेक्सिबिलिटि एक्सारसाइस, लोगोसे गासिबो जाखिनि देहानि थाखाय जा ब्याम दं बेवहाय जोङो माने मोननो हायो। दा बेवहाय आङो बेखौनो खावलायनो लुबैदि दानि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे नैबे उसु मार्शेल आर्ट्सखौ गेलेनानै जाहाथे फिजिकेल मेन्टेलिटि आरो गोख्रों जानो हायो, लोगोसे बेजों लोगोसे माने फरायनायावबो।